लादों बे हाबाफारिखौ मानो लानाय जाखो? आदसा जों दिनै मिरु आफादजों लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफाद जथायैनो दिनैनि बे 53rd वर्ल्ड एनभाइरनमेन्ट डे एबा मुलुगनां आबहावा सानखौ जों बिनि थाखायनो फालिनाय जादों। जा गाहायावबो जों बेनाराव मोनसे थीम होनाय जादों जिहेथु क्लाइमेट एक्शन। बिनि ओंथियानो जाहैबाय दासान्दि जोंनि मुलुगनां भारतल' नङा मुलुगनाङावनो मोनसे गिख्रंथाव मोनसे थासारि सोमजिनो हादों एनभाइरनमेन्टखौ लानानै, जेरावहाय नोंहा सान्दुङा नांगौनिफ्राय बारासिन होयो जायखौ जों हिट वेभ बुङो, आरो अखायाबो नांगौनिफ्राय होयो, माने नर्मेल नंला बुस्थुआ, गासिबो एबनर्मेल जाबाय, बेलेन्स गैला, इक'सिस्टेमफोरा मोजां नंला। मानो बेफोरबायदिनि जाहोना जाहैबाय जोंनाव दंफां लाइफांफोरनि बहुद खम जालांबाय। दंफांफोरखौ मानसिफ्रा दानदों, नोंहा रिजार्भ फरेस्ट एरियाफोरखौबो दानफायनानै मानसिफ्रा बेखौ गावनि पार्सनेल बेनिफिटनि थाखाय बाहायदों, बेफोरावबो खथि जादों। लोगोसे बेजों दानफायनाय लोगो लोगो वाइल्ड लाइफआबो मोनसे खहा फैयो, जिब जुन्थु जेराव थायो बिथांमोनखौबो जों बिसोरनि माबाखौबो थांनानै थानाय जि बेबस्था जों बेखौबो मानसि माहारिया बेखौबो जों धंस' खालामना होनाय जादों। बिनि जाहोनावनो जों नुनो मोनो मालाबा मैदेरफोरजों मानसिफ्रा भुगिनांगौ जायो, जानाया बेसाद गैला गाहायाव फैसिगोन, मालायनि खेथि बायदि धंस' खालामसिगोन। गेजेर गेजेर नुनो मोनबावदों थिग बिदिनो मानसिफोरनि जिउबो खहा खालामनाय नुदों। दा बेफोरखौ जों गासिखौबो बेलेन्सआव खालामनो थाखाय नैबे क्लाइमेट एक्शन होननाय जि बुस्थु, माने दा बुहुमाव मानसिफ्रा सांग्रां जानांसिगौ, सुबुं माहारिया सांग्रां जानांसिगौ, जों दिनैनिफ्रायनो मावनांसिगौ। मानो होनबा दिनैनिफ्राय जों मावाबा इयुन भबिसतआव बेफोरबायदि क्लाइमेट बा आबहावा जि एनभाइरनमेन्टआनो जोंखौ मानसिखौ माने मोनसे मोजां थासारियाव लाबोनाय नङा। जों बे बेलेन्स नङै मोनसे मुलुगाव थानानै आबहावायाव थानानैनो जों जोंनि जिउखौ मोनसे समाव खहा खालामनो गोनां जानो हागौ। बेनि थाखायनो नैबे हाबाफारिखौ मावनाय जादों। नुनो मोनो गोबाङा माने ससियेल मिडिया बा सोरबा निउसावहाय ओरैनो दिन्थिखानानै एक्सनावहाय खामानियाव फैया, नाथाय नोंथांमोना दिनै आखाइ आथिं गासैबो एक्सनाव लगायना दंफांखौ गायदों। बिनि गेजेरजों नोंथांमोना बुहुमनि सुबुंफोरखौ मा फोरमायनो नागिरदों? आदसा मेसेजआ बेनो, बर' माहारियारि फरायसा आफादा जिल्ला आफादल' नङा, थांनाय 28 एप्रिलाव जों मोनसे ग्रिन बड'लेण्ड मुभमेन्ट लादों, जेराव जों 9 लाख दंफां सेप्लिंस बा फुलिखौ जों गायनाय जादों। ओंथिया बेनो जि गोमालांनो हमनाय मिथिंगा बा एबनर्मेल क्लाइमेट बा आबहावा बेखौ सोलायफिननायनि जि थांखि, बिनि थाखायनो जों बे ग्रिन बड'लेण्ड मुभमेन्ट बा 9 लाख दंफां हाबाखौ जों मावदों। बेखौ जोङो थांनाय 28 एप्रिलनिफ्राय क'क्राझाराव सिखना बिसमुरि रेन्जनि आन्दाराव सिखना जोहोलावनिफ्राय जागायनानै दिग्लि जाय होननाय मोनसे एरियानिफ्राय जागायनानै जोङो बिनिफ्राय जोङो चिराङावबो बेखौ जोङो दाउखा बाहा, लोगोसे थांनाय भुटान चौकि मानास बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो जों गायबाय। आरो गाबोन 6 तारिख, दिनै 5 जुन वर्ल्ड एनभाइरनमेन्ट डे, गाबोन 6 तारिख जों तामुलपुराव बे हाबाफारिखौ लागोन। बेनो मेसेजआ बेनो, नैबेनो आं दहाय सिगाङाव बुंना थांखाबाय जे मोनसे गिख्रंथाव थासारि सोमजिनो हागौ, जेरैहाय आं बुंखाबाय एक्सेस हिट वेभ बा सान्दुं दुंनाय, अखा बारा हानाय, आरो लोगोसे नों हा खुरखानायफोरबो, जेरावहाय दंफां गैयाबा, आं दहाय बुंबाय दंफां दानबा नोंहा खायसे जायगायाव नों दैखौनो मोना, दंफांनि रोदाफोरासो दैखौ बोखांना लाबोयो। दा बेफोरबायदिनो मानसिफ्रा खहा जानो थांगासिनो। थिग बेबायदिखौनो साननानै जों नैबे बर' माहारियारि फरायसा आफादा दिनैनिल' नङा, जों बे बुस्थुखौ नैबे दंफां गायनाय हाबाफारिखौ जों नैबे क'क्राझारनि सिडली सिखना रेन्जनिफ्रायनो जों बेखौ जागायबाय। आरो बे 9 लाख फुलिया जोगागौ माने बे बोसोरनैबो थांनो हागौ, 1.5 बोसोरबो थांनो हागौ, बे मथथे जों गायलांबाय थागोन आरो। नुनो मोनो गोबाङा गायो, नाथाय फारसेथिङै जोंनि खायसे दुथां सुबुंफोरा सिरिसे दाननानै फोजोबस्रांलांबाय थादों। बे दाननायखौ एबा दंफां लाइफां दाननायखौ होबथानो थाखाय नोंथांमोना मा राहा लागोन? बेखौ आं, नोंथाङा थिग मोजां कुइसन सोंदों। बेखौ आंखौ एके मोनसे रिपर्टारा बाक्सानि मोनसे इन्टारभिउआव सोंदोंमोन, बिथांमोनखौ माबादि दंफां दाननायनिफ्राय जेनेबा गोजानाव दोननांगौबा बिथांमोनखौ माबादि राहा लानांगौ। बेखौहाय आं बुंदों, थांनाय बारावबो मिडियायाव बुंदों आं, जेनेबा बे जाबाय मोनसे अथ'रिटि, नोंहा फरेस्ट डिपार्टमेन्ट दंखायो, बिटिसिनि आन्दारावनो दं, बिथांमोनखौ गोख्रोङै, जायखौ आं बुंदों दंफां सिखावफोर, दंफां स्मागोल खालामो, नोंथाङा दासो मुंखौ बुंबाय, जेनेबा दंफां दाननानै, बिथांमोनाथ' दंफांखौ दाननानै ओरैथ' माया, बेखौथ' फाननानै गावनि सेल्फ बेनिफिट बा गावबागाव लाबा लाबनि थाखायसो बाहायो। थिग बिदिनो आं होनदों
BTC गभर्नमेन्टआ बा BTC फरेस्ट बिफाना बिथांमोनखौ हमनांगौ आरो हमनानै आयेन फरेस्ट एक्टनि आन्दाराव माबादि आयेन राहा दं बिनिफ्राय गोख्रों साजा होनांगौ होमबानो लासैनो दबथायलांगोन आरो लोगोसे जों मोनसे फरायसा आफाद जानानै बेखौ मेसेज होनो नांगोन जे जेनेबा दंफांखौ दानाबाबो मानसिया माबादि थांना थानो हायो मानो होनबा एखे बे खोथाया दहायनिया फैफिनलायबाय नै माबादि एक्सेस सानलाइट बा दुंहाव हिट वेभ बेफोरबायदि नांनायनिफ्राय अखा बारा माने गासिबो मिथिंगाजोंनो सोमोन्दो दंजोबखायो आरो दा जों बर' माहारियारि फरायसा आफादजों दिनैनि बे दिनाव जों मोनसे मेसेजखौ होनो लुगैदों जे जाय बिथांमोना दंफांखौ दाननानै गावनि थाखाय बेनिफिटनि थाखाय थांनानै थादों बा बेफोरबायदि जुन्थुफोरखौ बुथारनानै गावनि लाबा लानो थाखाय बाहायदों बेफोरखौ बन्द' खालामनांगौ लोगोसे बयखौबो बुहुमनाङैनो गासिबो माहारिखौ मोनसे मेसेज होनो नागिरदों दंफांखौ गायनांगौ दिनैनिल' नङा बोसोराव फांसे फांनैबाबो नोंहा नै 365 दिन थायो सानसेयाव मोननै गायबाबो डाबल खालामदो 600नि प्लास जायो होमबा बे बुस्थुआ जोंनि थाखाय बेसेबां मोनसे कन्ट्रिबिउसन बेनो मिथिंगाया थांना थायोब्लासो मानसिनि जिउआवबो थांनानै थागोन बे जोबनाय समाव नोंथाङा बुहुमनि मानसिफोरखौ बे मोनसे नोंहा एनभाइरनमेन्टजों मिथिंगाजों आरो हिउमेनजों मोनसे क्ल'ज रिलेसन दं मोनसे खाथि सोमोन्दो दं जेरावहाय मोनसे हिउमेन साइकेल होननाय जादों हिउमेन साइकेलाव जाबाय नोंहा दंफां लाइफाङाव गोलैफायो दंफां लाइफां गैयाबानो नों मानसियाबो थांना थानो हाला मानसि गैयाबा जिब जुन्थु गैयाबा बे दंफांफ्राबो हारसिं लाना थांलाङो ओंखायनो दिनैनि दिनाव आरो मोनसे मेसेज दङ अननानै बयबो दंफांखौ गाय जाहाथे जोंनि उन जोलैफोरा बे बुहुमावनो मोजाङै आला गोजोनै रायजो मोनजालांनाय बायदि आरो